सिमा बारायनाय बेनि बेलायाव बेफोर जागोन दा माला जागोन मा जागोन बेखौ जों बुंनो हाया खिन्थु जागोन दाजानाय जि BTR सरकार बेयो 2 बोसोर कमप्लिट जाबाय आरो बे 2 बोसोर कमप्लिट जानायखौ दिनै मोनसे सेलिब्रेसन हिसाबै जों लादों आरो बेखौ सेलिब्रेसन लानायजों लोगोसे थांनाय 2 बोसोराव जों मा मावखो बिनि हिसाबखौ रायजो राजाफोरनो होनाय जादों आरो बेवहाय नुबाय जों थांनाय बोसोरनियाव गोबां खामानि मावनो हादों PWD एजुकेसन डिपार्टमेन्ट BNRD सयल कनजारभेसन ओमफ्राय वाटार रिसर्सेस इरिगेसन एग्रिकालचार बे गासै बिथिङावनो जों गोबां खामानि मावनो हादों आरो हयथ' जोंनि गोबां रायजोफ्रानो BTR सरकार जेबो मावाखै होनना बुंबाय थायो दिनै गाबोन हल माबानि डिपार्टमेन्टफ्रा बेसेबां मा खामानि बिनि माबाफोरखौ ओंखारगोन दिनै जास्ट आं उदालगुरि समस्तिनि MLA आं गावनि समस्तियाव जिखिनि जादों मोननैसो डिपार्टमेन्टनि रिपर्टआ ओंखारबावाखै आसलथे बेयाव थालांबावदों दिनै जिखिनि जादों बेखौ हिसाब खालामनानै नुबाय जों अन्तत बे 2 बोसोराव 500निख्रुइबो बांसिन स्किम खामानि मावफुंनो हादों बेलेग बेलेग डिपार्टमेन्ट आरो बेबायदि स्पिडआव जों खामानि मावो निस्सय फैगौ 3 बोसोर खामानि मावबावनो चान्स मोनोथ' मोनखागोन 3 बोसोराव जों अन्तत BTR ओनसोलनि गासैबो समयसाखौनो फोजोबनो हागोन बायदिखौसो नुहुरदों आरो बेखिनि खामानि मावनो जोंनो परिबेख होनायानो जाबाय थांनाय 2020 मायथाइनि जिथु BTR सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों जिखिनि गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैबाय गोजोन बारहावा फैबाय बेखौ लानानैनो दिनै गुबुन जाथि जनगोष्ठीफोर ज' जानानै खामानि मावनो हानाय बायदि मोनसे बारहावा मोननायखाय जों बिनि खाबु लानानै गोबां खामानि मावनो हादों आरो बेनिखाय जों सुक्ति साक्षर जाहोनायाव बांसिन बिबान बाननाय हिसाबै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि डाङरिया आरो लोगोसे नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह डाङरिया आरो लोगोसे आसामनि बारग' चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे दानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर खारन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि आन्तरिकता थानायखायसो बे सुक्ति जाफुंदों आरो बे सुक्ति जाफुंनाय लोगो लोगो जोंनि हल नर्थ इस्टनि गेजेराव बर'लेण्ड ओनसोला जिहेतु बयनिख्रुइबो दुंदुं हाव बारहावासिनमोन बेखौ सुग्लाय होनानै जोंनो मोनसे गोजोन थासारि लाबोबाय आरो जोंनि गेजेराव दावगानायनि मोनसे बार होबाय बेनिखाय बिथांमोनखौ साबायखर होदों बे जाफुंगोन जोंहा प्राय 50% माबाया जाफुंबाय आरो 50%सो बाखि दङ आरो बेखिनिखौ जों जाफुंहोगोन जिहेतु सावरायबाय थादों दिनै प्रधान मन्त्रि आरो गृह मन्त्रि सानैबो बिथांमोना बुंबाय थादों जे एट एनि कस्ट BTR एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बिथांमोना बुंदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जागोन खारन मोनसे सुक्तिखौ बोसोरसेयाव इमप्लिमेन्ट खालामजोबनो हाया नोंथांमोना नायबा नुगोन जे आसुनि जिथु सुक्ति 1985आवनो सुक्ति खालामदोंमोन बेयो दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै आनकि BTC सुक्तियाव थांनाय 2003 मायथाइयाव जि सुक्ति खालामदों बेबो प्राय 60%सोआनो इमप्लिमेन्ट जायाखैमोन फिसा बिला मोनसे मोननै जादों खिन्थु 60%सोआनो इमप्लिमेन्ट जाबावाखैमोन जानो बाखि दंबावोमोन बेनिखाय दिनै BTR सुक्तिनि माखासे इमप्लिमेन्ट जायिखौ जों खोब बारा टेनसन लानांगौ बाथ्रा गैया बे जागोन आरो जिहेतु जागोन खोथा होदों आरो सिनसियारलि बिथांमोना जाफुंनो थाखाय खामानि मावदों बे गासै बायदिसिना इसुफ्राबो जाफुंजोबो सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थानो गोनां जादों आरो सुक्ति खालामनायनि सिगाङावनो बिथांनि जिथु भार्डिक्ट बे फैनायाव बेखौ इजिलि दिहुननोबाबो जों हानाय जायाखै आरो बिथांखौ दिहुननोबा जिहेतु ल'आनो आयेनानो बिथांखौ जेलाव सोदों आरो आयेननि हेफाजाबजोंसो जों बेखौ जेलनिफ्राय दिहुननांगोन बेखौ सोरबा होस्रिखावबानो हाल्ला खालामबानो धर्ना होबानो स्ट्राइक खालामबानो जेलनिफ्राय बख'नो हाया बे लिगेल मेटार बेनिखायनो लिगेलि बिथांखौ जों नांनानै दिहुननो हानांगोन आरो बे बिथिङाव दिनै BTR सरकारनिफ्राय जों डाइरेक्ट कर्टआव थाङाखै खिन्थु जों जायफ्रा कर्टजों थांलाय फैलाय खालामबाय लिंक लाखिनाय खामानि मावदों बिथांमोनखौ जों हेफाजाब होबाय थादों जोंनि BTR ओनसोला जथेस्थ' गोग्लैसोनाय ओनसोलखा बिनिनो जों दासिमहालागै हयथ' 40-50%सोल'सो जेंनाखौ फोसाबनो हादों आरो 50%सो जा बाखि दङ आरो फैगौ 3 बोसोर जों जेखौ खामानि मावनो खाबु मोनबावगोन आरो बे 3 बोसोराव जों बाखि जिखिनि मावनो गोनां दं बेखिनिखौ डिपार्टमेन्ट वाइज फारि मावनानैबो जों फोजोबगोन जों आसा खालामदों रायजो राजाफोरनि जिबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौनो जों फुलफिल खालामगोन आरो
बे बिथिङाव रायजो राजाफोर जों मदद आरो हेफाजाबखौ लुगैयो खारन सरकारा डिसिसन लायोबाबो सरकारा माबा मोनसे आसनि लायोबाबो रायजो राजाफ्रा बेखौ मदद होआबा मावफुंनो हाया बेनिखायनो जाहाथे जोंनि जेंनाफ्रा बोस्रांजाजोबो जोंनि आंखालफ्रा सुफुंजाजोबो बिनि थाखाय सरकारा खामानि मावनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो बेखौनो खावलायबाय बांसिनै लुबैनाय दङ बर' जाथिया सिमा बारायनाय बेनि बेलायाव बेफोर जागोन दा माला जागोन मा जागोन बेखौ जों बुंनो हाया खिन्थु जागोन